गाइसमोन फायसे आरो इटा मारिबो ओइ जे मौसुन्द्रासे इफाले मारिबा लागे था इफाले मारिया ना गाइस मारिबो कोन सिं दा नै थांसै जावबायानो आरो आयै नै नागिरबावसै आरो बेखौ दा जावखांबाय दा फाइनालि दा एन्जरा नुगोन आरो मनायाव दं नै जों दा ओरै जावहैबावसै बैहाय नै बैहायबो जावदोंमोन दा फाइनालि गाइस भिडिअखौ नायलांबाय था आरो मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब खालामबाय था लोगोफोर थरदो लाइकदो दा उनाव नुबावगोन आरोबाव देखा देखा खदालजों देखलालाय थाब थाब ओइ खदालजों देखलालाय दे थाब थाब ओइ नाय मोनाबा गाइस ओइ जाम्बा हाथाय बखबाय औ आंनि ओरै ला नोङो बिगद ला दे मा सुनाबा बुरखाना जागुन ओइ बिगद थांबाय मासाय जाव नै मासेबाव बरनसै नै कुमले ला आमाय मोनै ओइ हरदो हमदो ये ओरै बगदाव गथ' मा फुनलालै हनै थाब बखलाय थाब बखलाय ai đến này mới quẹo cái này đây ai ơi nó giờ chưa lên bạn bay ăn chưa mấy người mà không vậy ayo mau tunda guys mau tunda hari đâu guys này bữa ăn đi khác nhá thôi chứ ai ao này vitamin của vậy ơi nó muốn làm lại ơi cái này đi không được ơi vui lên nè các bạn muốn làm này anh tôi muốn nó thôi nó 하대 보고래. 그래, 공부하자 봐, 공부하자. 응, 하대 보고래. 더더네 하대 고마리 비시파이. 아카니 시파이 비탕 안 등. 와. 우리. 하. 디디디서 추드. 모르. 모세. 어. 문그럼 몰라네. 어래. 어르시가 모르는 거 있더라. 어이. 어라. 끼어 통하네. 통바이. 흘레베네, 흘레베. 인접 담문나니 쇼베나. दा जावगासिनो दं एसे बोरै हाबलांजोब्बाय आरो दै बेथा दै गैया ए बिगुरा जावसोबाय जा समायनाय हस यौसैनो हस अ नै नोंनि उनजों थांलांबाय बोरो हांगा हासिनो हांबायदां बैहाय हो दे ओइ जानांगौ Agak aku yang mungkin lagi apa? Sure deh. Deh jauh. Nyelap, baruan. Kali milap dah. Bilu sih. Masuk nih masuk. Nih masih mau. Masih mau kasih masih mau. Aku nggak bisa kok. Masuk. Oh nih barbai. Nih masuk. Nih good. Hei, मोनलायबाय नै गाइस मोनलायबाय मासे आरे गबाय गयदा नै मासे गाइसमोन औ गयदा र माबा हाथाय गाराखै थै गबाय गैला गजोबबाय नै फाग्ला फुमा गारलायनाय एन्जर हाथाय एख्लानाया आरे गयदा दे थाब नों फारसे मना लाय न गयना नै थैबायलै बिमा दं बिमायाव ओजों दंबावो आसा पाइसे এখানে একটা আছে এখানে একটা ওই যে পুরা এখানে আছে তোর বালতো মহারাষ্ট্র না কইস জাম্বা আমার ইন্ডিয়া কই আসাম কো যে পাগলা দেখতো এটা মহারাষ্ট্র কই এটা শালা মাদার ফলটো ওই তুই মার শালা দুই দিকসার মারে না এই যে আমার খোদাল দিয়ে মারিছে আর লাগছে মারে র ওই বালো মতন মার কি বালো মতন Gồng neo. Sọc sụp. Hơi. Ai sụp là cái này đây lại mà bây giờ đâu.
Hoyo ang hoyo. माबायदि जादों दिनै भिडिअआ मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब खालामबानो जायो लोगोफोर नायलांबाय था नै एन्जर का फल हमारा है खदाल दिया गाइस देखते रहो अबे नै टिकल खाला खाला खम नङा नै नै पासामबाय नै लोगोफोर आरो नै बुन्दि माबा मोनथ्रा आयौ फाग्ला थांजोब्बाय नै गुदुङा खयथा गुदुं दं नै फालोजोबमोन नै बे फुरा नै दासो जावखांदों आरो नै बेबो फुरा स्नि दंमोन गासिमोन दा नै बेजों गुदुं दङ नै बेजों गासिबो ओरै गिदिंजोबबाय बेखौ होसै जावदो लागाय हो थेवबो नै दा हिनजाव मोनबा नोंखौ खोन्थागोन नोरैबो दं नै दा नोरैहायबो दामोल दं नै बेहाय सिङाव हनै आलियावबो दं जावो फाग्ला सासे थेबाबा डायलग होग्रा दं हम एंजर मारी से गाइस पासा पाइसे ये पूरा रो देखते रहो मान जावबाय नै बिगुर मानसि समान जावबाय जेबो मोना दाबो नै मेंबाय लोगोफोर होखांबाय दा जावबाय दे थाब जावा बिराद हगार आसिनांगौ जा हरजानांगौ दा नङाबा मारै दिनांगौखौ नङा गेम सामाजि बल खालामगासिनो दां बेखौ नुलाय जाम्बा खुरनायखौ देखायनो इनो बारगौ नांसिगौ याले बारु बा गोसोन जों फुरा मोनसि जावसुन खुगान सं लासै लासैयावलाय दा खुगले फाला गैलै जाम्बा लासै लासैयावलाय खुदुं जिनिसा खुदुं खुबार गैला होनसै जों गोबाव जागोनलाय ओइलै एम्बुसो मोनना फैबाय ओइलाय खुदुंनि लासै ओइलाय मा फुननालाय जाम्बा जिजोबो बारसिनदो लागा बारसिन फै मावखुन्द्रा दं दा मा बिदि दं र' बाथुला लायलाय नै बाथुला सै होदो थाबो ओइ हमलै आलौदे बोरै बारसन ओइ फाग्ला मासेल' थाबलै लुदि इयो न हाथाय गारफैदो ओइ लोगोफोर नै ओइ अरबाय नै हरबाय अरनाया आयौ हमोन नै अलाय हाथाया फिसा दंलै हाथाया नै फिसा दं आयो सिबाय ओइ हाथाय देखाफैदो हिनजाव जाग्राया गायसिगोन ओमफ्राय माबायदि जावनांगौ दैखर बायदि आर्मि ट्रेनिं दाउ गावनायनि आर्मि ट्रेनिं लानोबा हनै ओमफ्राय फोनालाय खाथिखौनो मानबायबावलाय बोरै मानबायबावलाय दे ओमफ्राय बिगुरा खाथिनिखौ मानो फोराननो हायाखै दे खामानि गैया खाथिखौ फोराननो हाया रद' जासै बेखौ नै जोंहा एवनो नागिरबाय आरो गोदाखांबाय दहाय मोननाया फारि नायलांनो नागिरबाय दा एवनाय थुंनाय नोंसोर देखायगोन दे ओरै खेमसे स्राय ओरै जाबाय लोगोफोर गायसिनै दा गेस होखांबाय आरो नै
नै एवनो Này बाय này bị thế này bị thế đó. एन्जर बेदरखौनो नुवाखै नामा俺看台看台不着。 औ एसे खामदाम दङ नै एन्जरा नै बेनो Này. नै आं एवगोन आरो दा गासिबो नायलांबाय थाबा जायो Rồi lực của này đây. Đi cái này này bên kia này. बानायबाय नै Lực của này. Này về thế này. Cái gì cái này cô. Cô ấy sang vào cái này đúng không? Vui tay sang nữa rồi. Đây đi sang bên kia. Đi đi bang xin cho nó hai bên đi đâu đi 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 đâu. गासिबो कमेन्टआव खोन्थाहरबानो जायो माबायदि एरोमोन बे समाव Kamu sama. ओरै ओरै एवनायाव ना मायोमोन मोनसै नै मोनसै Đánh मोनसै गोथाव मोदोमखाबाय Đơn đơn मोदोमखाबाय rồi. दे Cảm ơn đi nữa. गुसु मोनामबायथ' गोथाव Bukan ya lah. ओइ दै उदुद नै गासिबो गस्ला Aje pang lah pang pang. बै था गैया बाय हो दिनां Ja pang ya, mau ja ke lah. दा नै दहायनि खस्थ'नि थाखाय बेजों हायदो नै जाग्राफ्रा फालाफ्रा रिदि रिदा दंलाजोबो नै Kau lagi nama? नै जासै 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 Đấy đấy. Nggak, ayo shot, mayo. Mak korok karaza kumandang bandai. औ औ